लोगोफोर, मानसिया सानसुमै जिब। संसारनि उजिनाय, थांनाय थैनाय, दुखु दाहा, गाबनाय मिनिनाय, गेलेनाय रंजानाय, जेननाय देरहानाय, दावगानाय गोग्लैसोनाय, लाजिनांनाय, नेवसिनाय मुगैनाय, अननाय सिबिनाय, फोथायनाय, फोथायखेबस' खालामनाय, मोजां गाज्रि, सोरजिनाय, समायना, बायदिसिना जाथाय आरो अलखदखौ नुनानै मानसिया सानफ्रामबो सानबाय थानो हमो। मानसिनि गोसोआव जेब्लाबो साननाया दैमु बादि बोहैबाय थायो। मानसिनि साननायनि सिमा आरो थि जखा गैया। मानसिनि साननाया माब्लाबा जायो थौले, नेहाथ, माब्लाबा जोबोद गोथौ आरो गुवार। बेबादिनो मानसिया सानफ्रोमबो साननायजोंनो थांनानै थायो। माब्लाबा समाव सासे मानसिया गावनि सानब्रेनायजोंनो थैनायनिबो लामा लायो। साननायनि आखुथाइ हिसाबै मानसिनाव गाहायै मोननै रोखोमनि साननाय थायो: मोजां आरो गाज्रि। मोजां साननायनि गेजेरजों मानसिया गोबाव सम गोजोनै आरो दावगाबाय थानायजों थांनानै थानो हायो। नाथाय बिनि उल्था सोरबा गाज्रिखौ जेब्लाबो सानबाय थादोंब्ला बियो थाबैनो अलखदसिम सौफैयो। अब्ला बिनि जोबथा थैनाया बेखौ गोबाफैयो। मानसिया गावनि थांनानै थानायखौ ओंथि गोनां सानोब्ला आरो मुलुगखौ समायना नुयोब्ला बियो जेब्लाबो मुलुगाव थांनानै थाबाय थानो लुबैगोन। मुलुगाव उजिनाय मानि गासैबो जिउ जिबि, बिफां लाइफां, दैमा दैसा आरो गासै सोरजिखौनो बियो गावनि आंगो आरो असे नोजोरै नायगोन। बियो बयनिबो गेजेराव गावखौ सुखु गोजोन लाखिनो नाजागोन। बिनाव रैखाथि आरो सोरजिलु गोसोआ जेब्लाबो थाबाय थागोन। नाथाय जाय सुबुङा गावनि थांनानै थानायखौ ओंथि गैयै सानगोन एबा जिउ जिबिनि सायाव गाज्रि सानगोन, बिथाङा जेब्लाबो थांनानै थानो आंगायनाय मोनगोन। बियो गावजों लोगोसे मुलुगनि गोबां सोरजिनि सायाव फोजोबस्रांनो नाजागोन। गुबुनखौ बुथारनो नाजानाय आरो गावखौनो बुथारनानै लानो नाजानाय, बिनि गोसोआव जेब्लाबो साननाय थाबाय थागोन। बियो गुबुन आरो गावनि थांनानै थानायखौ बेसेन गैयै सानगोन। गोसोआव गाज्रि साननायनि गेजेरजोंनो मानसिया सिखाव, दाखायत, गुन्दा आरो बदनाम गोनां खामानिफोरखौ गले गले मावो। गावखौनो ओंथि गैयै, लोरबां, जेनग्लिनाय, मुगैखांनाय आरो मदद गैजायै सानोब्ला मानसिया बुथारनानै लानो गोसो जायो। बेबादिनो फासि नांनाय, दैयाव बाज्रुमनाय, मुलि लोंनाय, मोब्लिबाव गाखोनाय, न' बांलाफोरनिफ्राय बाज्रुमनाय, मटर आरो रेलगारियाव बारसोमनाया गोबां जायो। बांसिन मानसियानो सानफ्रोमबो मोजां आरो गाज्रि मोननै सानबाय थायो। एखमबा मोजां सानो, एखमबा बेबादिनो गाज्रि सानो। मानसिनि साननाया एखे रोखोमैनो माब्लाबाबो थाबाय थाया। दिनै मोजां, गाबोन गाज्रिबो जानो हायो। बेखायनो गाबोन सोर मा जागोन रावबो मिथिया। नाथाय मानसिया गाव मा सानदों बेखौ उदिस खालामनांगोन। गाव मा सानदों बेखौ बुजिनांगोन। जोंनि उजिनाय, जोंनि सुखु आरो दुखुनि गेजेराव थांनानै थानाय, सोरजोंबा नेवसिजानाय, सोरजोंबा फोथायखेबस' खालामजानाय, माब्लाबा जेननाय, माब्लाबा देरहानाय, बेखौ ओंथि बरहा साननानै लानांगोन। निदान खैफोद जों बयबो जुजिनांगोन आरो जुजिनानै थांनानै थानांगोन। जुजिनो रोङाब्ला सोलोंनांगोन माबोरै जुजिनो बेखौ। लोगोफोर